उदालगुरिसिम दावबायगासिनो जों बाइकजों बिराद गुवारथार लामाया स्टेयानो जोङो बड'लेण्ड सेन्टार बिसना सारिआलिनि बड'लेण्ड सेन्टारनिफ्राय जों उदालगुरिसिम जों मोनसे खामानियाव थांगासिनो फुंनि 4 बाजिनिफ्राय जागायदों जोङो बिनिफ्राय सिफुं लायनो थांगासिनो सिफुं आरो सेरजा लायनो थांगासिनो बाप्पा ओरैबादि गुसु माने मोखांखौ खाथेजोबनानै लायाबानो उफाय गैया माने जायगासिम मोनफैथारसैलै 3 किल'मिटार दायो जेनेबा बेनिफ्राय 3 किल'मिटारसो गोजान दंबावोसै आरो नै फन फैलायबाय सासेना 2 मिटारसो वेलकाम टू उदालगुरि उदालगुरि फैगासिनो जों नै मोनफैबाय सानजों जांजों बे जाबाय असकादा जोंनि असकादा जोङो 4टायाव ओंखारदोंमोन दा 7:30 मोनफैयो आरो आखाइफ्रानो हाबा होलायलांला बाइकजोंनो नै बे फाग्ला हाग्रामानि खामानिया ओंखायनोथ' बे देग्लाय बिटिसि इलेक्सनाव जेनबाय बियो लामायानो नुबाय राजा लामायानो माबा दैमा गेजेरजोंसो हाबनांगौ बालाबारिजोंसो दे हनै उफाय गैया खारसिनदे फैनांगौ जायो ओंखायनो जेनदों फाक्का बम गिदिर दैमालै बेयो दैमाजोंनो बारनांगौ जायो दै गैया दैज्लाङावथ' मा जायोखि जानो मा जानला मानला लामालै बेयो सयथिबो रोखोम बारग'नो हाबाय बालाबारिखौ फैनाय बुस्थुखौ मोनबाय नायगासिनोसै आं नै बे जाबाय आदा असक बेजों आंजोंनो उदालगुरिसिम बे सिफुं आरो सेरजा लांनो फैदों जोङो गोदान नालाय माबा मोनाखै माने लामा मोनै जादों आरो ना आदसा नैबायदि समान गोजाना बियो एसे देरसिन जाबाय आरो बियो गिफ्ट हरनो होननानै हरबाय सेरजा गंसे सिफुं 7टा ना 6टा 6खान ओइ आदानिसो बैयाव बे माबा सासे दङ जोंनिनो थांबाय थाखायो बिथिंजाय खिथाहरदों बे लांफागोन आरो नांगौ बुस्थुखौ मोनजोब्बाय होमबा मोनबाय जों दा बिदालासिनो आरोना दानि फुङावसो होब्रबदों बे फिथाखौ नोंसोर बुंहरबायना हाखु दाखु माने गोदान बानायनानै हरनो सानदोंमोन आं माबाल'सै जेनथेन 20 तारिखआव जोबथारनांगौ माने फोरोंनाया ओमफ्राय ओरै 21-22 प्रग्राम जाखाबाय आरो लोगो 27, 28, 29 आरो दंबावो बाथौनि बेयावनो जायगायावनो आरो गफुरावबो थांनांगौनो बेनिखायनो बिनिखौ फोजोबथारसै माने गफुरावबो सेन्ट्रेलनि जायगानि बिदिब्ला आरो सिफुंफोर नांबावोबा अर्डार हरगोन दे खबर हरगोन दे होमबा आदा जोंनि लांनो फैनाय बुस्थुखौ मोनबाय जों दा न' फारसे फिन आगान सुरफिनबाय नै दिंखियाजुलि सौफैलायबाय एसे नायनि र' दिंखियाजुलिखौ गाइस एसे सिगाङाव नाय एसे सिगाङाव नायबाय था जोबोद मोजां नुथाय गोदो इंराजनिया
माब्लाबा फैबा नायनो बावनाङा नोंथांमोन दिकेजुलि पुलिस स्टेसननि खाथियावनो दङ नोंथांमोन जोबोद मोजां गोदो इंराजनि समनि नुथाय माब्लाबा दिकेजुलि फैबा नायलां लामायावनो दंखायो बे दिकेजुलि पुलिस स्टेसननि खाथियावनो ओरै सानजानिफ्राय थाङोबा सोनाबथिंजाय जायो पुलिस स्टेसननि आरो सोनाबनिफ्राय फैयोबा सानजाहा माबा पास मोनग्रोयो गाइस जों फाइनेलि सफैफिनबाय बड'लेण्डआव Oke, ayo di Makro. Ayo,